मावबाय होमबा बेरे जाग्राया ओइ अरजों साव मावबाय होमबा बिरफुंजोब्बाय नों सिथ्ला हाबलायखाबाय मैथो बननो मावखाबाय ने ओइ सिथ्ला सिथ्लासाय नै सिथ्ला नै सावथारजोब बेटाखौ माथा मावखाबाय नै खनसेनो एसे सिथ्ला नै दाखो बोरो माबा जुमानो मयबा मयबासो जाबाय थायो नुलायनो नै आखाइखौ ब्लारसो जाबाय थादों नुवाखिसै माथो फरमुला बायनोसै आरो नायो नै दा हायानो मावखायो हाबसोलांबाय नै सिङावहाय गैला माथो नै हाबसोजोब्बाय दहायसो जा बिरफुंदोंमोन नै गैला सिनायनाय नङालै आं गोजानावसो दंथारो लोगोफोर खावग्राया